बर' बिजों जिथु जोनोम सान बे हाबाफारिखौ जोङो दिनै उदालगुरिनि बिखायाव थानाय बिष्णु राभा कला कृषि संघआव जोङो जथाय खुंफुंनाय जादों। बे जथाय खुंफुंनाय जोंहा उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथाय बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। बे खुंनाय हाबाफारिया जोंहा बर' थुनलाइ आफादनि मिरुनि बोसोन मथे जों बेखौ दिनै खुंफुंदों। जों दिनै जोबोद गोजोनदों जोंनि बर' माहारिनि जिथु सिनस्रि माहारियारि जिथु बिफा होननाय बे जोङो दिनै ज' जानानै बे हाबाफारिखौ खुंनो मोननानै जों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद आरो भेरगाव बर' थुनलाइ आफाद जों बे जथाय दिनैनि बे समावहाय बर' माहारिनि मोनसे गोजोन मोनसे मेसेज मोनसे बिबुंसार होनो हागोन होननानै जों दिनै साननानै लादों। आरो निस्सय दिनैनि दिनाव जोंनि बे जथाय खुंनाय बे हाबाफारिया जाफुंसार जागोन होननानै जों आसा फारिदों। जों नुबाय माने बर' रावखौ गायसननो थाखायनो सा 18 मुंख्लं जालांदों बर' सोमावसारनो। खिन्थु दिनै नुबाय जोङो बर'नि माखासे सुबुंफोरानो दिनै बर' रावखौ दिनै फालिनाय नुवा। दिनै जोंनि रमान स्क्रिप्टनि बेलायावहाय माखासे जोंहा सुबुंफ्रा मुंख्लं जालांबाय। नंगौ दिनै जोङो बेवहाय माखासे फालिथायफ्रा 18 मे जिथु जों खुंनाय बिजों सान बे समाव जोङो मिरुआबो बोसोन हरदों जोंबो बोसोन हरदों। जोङो गंफ्रोमबो फरायसालियावहाय आरो गंफ्रोमबो जोंनि अफिसफ्राव आरो जायफोर जोंनि बर' माहारिनि माखासे अनुस्थान NGO दं बेफोरावबो जोंनि दिनै बर'नि जिथु माहारियारि फिरफिला बर' साहित्य सभा जिथु फिरफिला बेयाव बिरहोनाय आरो दिनै बेस गाननाय खुंथाइ बेखौ खुंनो बिथांमोना जोंनो बिथोन हरदों। जोंबो बेबायदिनो बिथोन हरदों। दिनै जोङो हरखाबै नैबे दिनैनि मोनसे गोथार हाबाफारि जिल्ला भित्तियावनो खुंनो थोननायलाय जोंहा माखासे गामिफ्राव थानायफ्रा माने बेबायदिनो गुदि बर' थुनलाइ आफाद आरो जोंना दख'रा फरायसा आफादफ्रा एसे माने बिथांमोना जोंनि बे उदालगुरियाव नुजाफैनांगौ जानायलाय बिथांमोना बे समाव बारा गावनि जायगायावहाय माने फिरफिलाखौल' बिरहोनानै बिथांमोना फैनांगौ जादों। बेखायनो दिनैनि देग्लायनि बे 18 मे खुंनाया दिनै जों जिल्ला भित्तियावनो बिथांमोनखौ गासिबो खावलायहरनायलाय बिथांमोना फैगासिनो दं आरो दिनै जोङो बेयाव जाफुंसार मोनसे जिल्ला भित्तियाव जोङो बेखौ दिनै दिन्थिफुंनांगोन। गभमेन्टनि सिगाङाव माहारिनि खौसेखौ जों दिन्थिनांगोन। दिनै फरायसा आफाद आरो दिनै बर' थुनलाइ आफादा मा मावदों बेखौ दिनैहाय फोसावगोन। जोंहा बिथां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि निलकान्त गयारि आदा बिथाङा फैगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगिरि दिपेन बरुवा बिथाङाबो फैगोन आरो जोंजों दा सफैखाना दङ बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथां कामेस्वर बर'आ आरो बिथांमोनजों लोगोसेनो जोङो माखासे बेबादि बिबुंथि होग्रा जोङो मेलेमजिबि बिथांमोनखौबो जों लेंहरदों। बिथांमोननिफ्रायबो दिनै बेवहाय जोङो दसे उनाव बिथांमोननिफ्रायबो जोङो बे बिबुंथिखौ मोननो हागोन आरो बे बिबुंथिया मोनसे सिस्टेमेटिक जागोन जेराव बर' बिजोङा दिनै गोमालांनो हमदों। नोंथाङा एसेयावबो सोंनाय बायदि दिनै माखासे फिरफिला बिरहोनाय नुवाखै। दिनै बर' बिजोङाव फरायनायखौ खम नुदों। बिनि बागै दिनै बिथांमोना मोनसे गोख्रों राहायै बुंनाय जागोन जायखौ जोंनि गामियारिफ्राव जों हाबनानै जों गोबां बाथ्राखौ संनानै मोनबाय जे गिदिर मानसिफ्रासो दिनै माहाजोन धोनिफ्रासो दिनै बे माने बर' माहारिनि बिजों सान बा बर' फरायनाय बर' बिजों सानखौ आदर खालामनांगौआ बिथांमोनासो माने एसे लेहेम खालामदों। नाथाय गोरिब थाखोनि गामि गुन्द्रायाव थानायफ्रा बिथांमोना नाथाय दासिमबो गोख्रों दं। दाबो जोङो बिथांमोननिफ्रायनो जों माखासे आदर्श खोथाखौ जों हमनो हायो बुंनो हायो जे महात्मा गान्धीया थारखौनो बुंदों जे गासैखौबो जों गामिनिफ्रायसो माने सोलोंनायखौ लाबोनो हायो आरो गामिनिफ्रायसो सोराङा फैयो। बिथाङा थार बाथ्राखौ बुंदों। दिनै बर'नाबो बिदिनो जागासिनो दं। गामि सिङाव गामियारिफ्रासो दिनै गोथारैनो दं आरो बिथांमोनासो दिनै बिजोंखौ लाखिनायाव दिनै सान हर नाजागासिनो दं। दिनैनि गोथार सानजों एसे रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन? दिनै गोथार सानजों लोब्बा लाखिनानै दिनै रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोना जेरै बर' माहारिखौ सिबिनो ओंखारदों दिनै बर'नि गेजेराव नोंथांमोना बर' हिसाबै जोनोम जादों। इसोरानो फाथायहरदों बर'आव जोनोम जादों नोंथांमोना। बे हिसाबै जोंनि बर' माहारिया जा मोनसे संगठन दं बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद आबुब दं बिथांमोना संगठननि जेबायदि नोंथांमोनखौ खावलायदों बे हिसाबै रायजो राजा नोंथांमोनखौबो आं बिदिनो खावलायफागोन। नोंथांमोना दिनै बर'नि मोनसे जातीयताबाद माहारिबाद बेखौ नोंथांमोना गारा लासैनो गोजोर लाखिनानै जोंनि माहारिखौ मोनसे बिश्व दरबाराव लांनायाव नोंथांमोना बयबो हेफाजाब होनांगोन। आं बेखौनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ।